কিন্তু গোবৰ্ধনা আৰু খাৰিজা এই দুখন মৌজাৰ মধ্যস্থতা दिनैनि बे गोबर्धना खारिजा अर्थात गोबर्धना खारिजा बिजिनि जुनियर कलेज नि गायसनजेननायनिफ्राय 1999 मायथाइ आगस्टआव बेखौ गायसननाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोर जानायाव बिनि दावगानाय बिनि आवगायनाय बेफोरखौ दिनै बे 25थि रुपपाथि मायथाइ हिसाबै बेहाय गायसनगिरि लोगोसे माखासे खामानि मावगिरि बिथांमोना आरसि दानायनि गेजेरजों साननायनि हाबाफारि लानो खुंगासिनो दं। मैया गिबि हाबाफारिया थांबाय, दिनै नैथि हाबाफारि गेवलां मिटिं। बेवहाय जों बुंनांगोन गोबर्धना खारिजा मौजानि ओनसोला सोलोंथाइ फारसे खोब गोग्लैसोनाय, रांखान्थि भाबै गोग्लैसोनाय। बे ओनसोलाव जोंनि बे मानासनि सेर सेर थानाय बे हालामाव गंसेबो कलेज गैयामोन। बेनिखायनो बे ओनसोलनि माखासे समाज मावगिरि बिथांमोना गुबैयै बसन्त सरगयारि दैदेननायाव लोगोसे रायजोनि माखासे समाज सिबियारिनि नाजानायाव 1999 आव नैबे गोबर्धना खारिजा जुनियर कलेजखौ गायसननाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै 25 बोसोराव जोंनि ओनसोलनि बुंनो थाङोब्ला बेवहाय गासै गोबर्धना खारिजा मौजाखौ लानानै 17 खान हाइ स्कुल दङ। आंबो मोनसे हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगुरु खुस्राबारि, बे कलेजनि फिडार हाइ स्कुल गोलैयो। बेनिफ्राय जों बे 90% स्टुडेन्ट आंना बेवहाय फैयो। बिदिनो बे ओनसोलनिफ्राय 17 हाइ स्कुलनि फिडार हाइ स्कुला बे हाइ सेकेन्डारियाव फरायफैयो। गासै बोसोराव बेहाय 300-400 फरायसा जायो। दा ओंथिया बेनो जे बे कलेजखौ जानायनि उनावहाय ओनसोलनि दुखिया गोरिब न'खरनि गथ'फ्रा फरायनो खाबु मोनदों आरो दिनैसिम बे 25 बोसोरनि गेजेराव गोबां गथ'आनो गुबुन गुबुन बिथिंफ्राव जिउ खुंनायनि राहा लाहैबाय, साख्रि बाख्रि मावहैबाय। लोगोसे दासिम जिखिनि सोलिबोनाय हाबाफारि बेवहाय जों बुंनांगोन जाय बिथांमोना बे कलेजखौ गायसनदों बिथांमोनखौ जोङो अखेक जोङो धन्यबाद होनांगोन। बुंनांगोन जे बिथांमोननि मावनाय मोनसे फरायसालि गायसननाया सहज, खिन्थु बेखौ लाखिनाया थान। बेनिखायनो आं खावलायगोन बे 25 बोसोर बे गायसनजेननायनिफ्राय बे सोलिबाय थानाय जुनियर कलेजखौ आरो मोजांनिफ्राय मोजांसिन लाबोनांगौल' रायजोनि ओनसोलनि बयबो सुबुंनि बयबो हारिनि मानसिफ्रा बेहाय हेफाजाब होनांगोन। लोगोसे जोङो नै दिनै हारिमु दिन्थिफुंनायाव नुदों जे गुथे जाथिनि बेवहाय बुंनो थाङोब्ला सावताल, आदिबासि, मुस्लिम, असमिया, बर', नेपालि गासैबो फैनानै बेवहाय बाहागो लादों आरो बे बिथांमोननि साफ्रोमबो गुबुन गुबुन जाथिनि फरायसाफ्रा बेवहाय दिनै फरायगासिनो दं। मोनसे खोथाखौ आं बेजों खावलायगोन, नै देग्लायनि बावैसो बोसोरनिफ्राय दानि उथिफुनाय जितु कलेज स्टुडेन्टफोर बिथांमोननि खिन्थु सोलोंनाय जितु धाउथि उत्साह बे खिन्थु एसे खम जालांदों। बेखौ मा खारनाव जागोन बुंस'नो हाया। बांसिनखौनो जों दिनै समाजाव नुदों फेग्रा मुवा, माखासे निसा मुवा बा मबाइल बेहाय बांसिन गोजोबनाय नुनो मोनदों। बेखौ जों जुदि गुथे समाजानो दायथ' लानानै एसे सांग्रां जायाब्ला खिन्थु इयुन जोलैनि दावगानाया एसे हेंथा गोलैगोन, जों बेखौ नुहुरदों। बेनिखायनो आं बे निउसनि गेजेरजों खावलायगोन जे ओनसोलनि साफ्रोमबो गोरों गोरा समाज सिबियारि गामिनि समाज बिथांमोना जोंनि इयुन जोलैखौ साननानै बे सामाजिक माखासे मावथाय बा फेग्रा मुवाफोरनि साबफानायखौ जाहाथे बेखौ एंगारनो थाखाय, बेखौ हेंथा होनो थाखाय बयबो मदद होयो। अब्ला जोङो गोबां इयुन जोलैनि जिबनखौ जों बासायनो हागोन, आं बेखौ आसा थियो। दिनै ओरैनो प्रग्रामा साननैनिमोन। मैया जोंनि बेवहाय क'क्राझार अर्थात बिटिआरनि डेपुटि चिफ बिथां मानगोनां गबिन्द बसुमतारिया नुजाफैनानै मेहेरगोनां बोसोन होदों। आरो हाबाफारि हिसाबै दिनै नुजानो गोनाङा जाहैबाय जोंहा आसाम केबिनेटनि मन्त्रि रन्जित दास बिथां फैनो गोनांमोन आरो लोगोसे भबानिपुरनि MLA पनित तालुकदार बिथाङा फैनो गोनांमोन। आरो बिनि सिगांनो दिनै जोंनि बड'लेण्ड टेरिटरि काउन्सिलनि बिथांमोन गोनां बिथां प्रमद बर'आ गावनि समनि आंखालाव फुङाव फैनानै हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै थांदों। बिनि उनाव ओनसोलनि जोंनि बे 21 नं MCLA समष्टिनि बिथां जोंहा जय मुसाहारिया फैदों। लोगोसे आरोबाव EM बिथाङा मैया फैदों, दिनैबो फैबावगोन। आरो दायो बिथां पनित MLA पनिधर
बिथाङा फैगासिनो दं बिथांमोना फैगासिनो दं आरो बाखिखिनिया देग्लाय जों खोनानाय हिसाबै एसेम्ब्लियाव माबा मोनसे जथुमा सोलिबाय थानायखाय हयथ' सानैसो बे नुजाफैनो हानाय नङा अब्लाबो जिखिनि सुबुं फैनांगौ बिथांमोना फैगासिनो दं जोंखौ मोनदों आरो बिथांमोननि अनगायैबो गुबुन गुबुन संगठन जेरै आख्रासु आसु आदिबासि आरो लोगोसे माइनरिटि माखासे स्टुडेन्ट बिथांमोना बे फैगासिनो दं नुजाफैदों हयथ' अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि फैनो लागामोन बिथाङा माबा मोनसे उसुबिदा फैनो हाया होनना बुंहरदों गतिके थुलमुलै जिखिनि आलासि बिथांमोना जोंनाव सफैनांगौ बिथांमोना माखासे उसुबिदानि फैनो हायाखै माखासेया खिन्थु फैनानै जोंनि बे गेवलां मिटिंखौ मेहेरगोनां खालामगोन बा खालामगासिनो दं बिथांमोनखौ बिनि थाखायनो आं साबायखर बावदों আমাৰ অঞ্চলত গোবৰ্ধন অঞ্চলত এই কনিষ্ঠ বিদ্যালয়ত ৰূপালী জয়ন্তী দুদিনীয়া কাৰ্যসূচী তেওঁলোকে অনুষ্ঠিত কৰিছে বৰ আড়ম্বৰপূৰ্ণ অনুষ্ঠান ইয়াত আচলতে 25 বছৰ আগতে বৰ বিজ্ঞ লোক আছিল বোধহয় বৰ ধুনীয়াকৈ এইটো অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰিছিল 2019 চনতহে এইটো চৰকাৰৰ পৰা তেওঁলোকে অনুদান পালে দৰমহা পালে গতিকে তেওঁলোকে 20 বছৰ বিনা বেতনে কাম কৰি স্কুলটোৰ মান মৰ্যাদা ৰক্ষা কৰিছে তাৰ বাবে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো উজ্জ্বল ভৱিষ্যত উজ্জ্বল কামনা কৰিছো কাৰ্যসূচীৰে আমাৰ গোবৰ্ধনা জিকেবি কলেজৰ ৰূপালী জয়ন্তী বৰ্গ আৰম্ভ হৈছে যোৱাকালি আৰু আজি অন্তিম নিশা আৰু অন্তিম দিনটো আজি দিনটো কাৰ্যসূচী হিচাপে ৰাতিপুৱা 10টা বজাত বাৰে বৰঙীয়া সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰে আৰম্ভ কৰা হ'ল আৰু এই শোভাযাত্ৰাৰ ফলত বিশেষকৈ বিটিচিৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া ইনগ্ৰেশ্যন কৰিলে আৰু তেওঁৰ উদ্বোধনীত এই সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা যেনেকৈ তেওঁ আহিয়ে উপস্থিত পাই বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যোনটো নেকি সমিল মিলেৰে থকাটো দেখা পাই সঁচাকৈ তেওঁ আপ্লুত হৈছে আৰু তেওঁ নিজে এটা প্ৰকাশ কৰিছে যে কলেজখনৰ উন্নয়নৰ কাৰণে যিখিনি বিটিআৰ চৰকাৰে কৰিব লগা কামখিনি তেওঁলোকে কৰিব বুলি আমাক আশা আৰু তেওঁলোকে বিশ্বাস দিছে গতিকে আমি আশা কৰিছোঁ যে কলেজখনৰ যি উন্নয়ন আজি গতিত মানে আজি যি লক্ষ্য উদ্দেশ্য লৈ মানে কলেজখনৰ ৰূপালী জয়ন্তী বৰ্গ উদযাপন কৰা হৈছে আমি সফল বুলি আমি ঘোষণা কৰিব পাৰোঁ গতিকে আজি এই ৰূপালী জয়ন্তী বৰ্গত বিশেষকৈ আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিসকল জাতীয় নেতা আছে তেওঁলোকক আমন্ত্ৰণ কৰিছিলোঁ আৰু তেওঁলোকৰ জৰিয়তে আজিৰ মুকলি সভাখন আৰম্ভ কৰা হৈছে আমি আশা কৰিছোঁ আগন্তুক দিনত এই কলেজখনৰ পৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী যেনেকুৱা ধৰণে আগুৱাই আহি আছে যেনেকুৱা ধৰণে আগবাঢ়ি গৈ আছে আমি সঁচাকৈ আপ্লুত হৈছোঁ আমাৰ অঞ্চলখনৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত যি কলেজখন প্ৰতিষ্ঠা কৰিছে এইটো সফল হৈছে আৰু এইটো হিচাপে বিভিন্নজনে ইয়াৰ পৰা উঠি আহি বা বিভিন্নজনে পাছ কৰি নিজৰ নিজৰ কৰ্ম সংস্থাপন হৈছে বিভিন্ন চাকৰি লাভ কৰিছে গতিকে আমি আশা কৰিছোঁ এই কলেজখনৰ পৰা উজ্জ্বল ভৱিষ্যত আৰু আগন্তুক দিনত এটা ভাল এটা বাৰ্তা কঢ়িয়াই আনিব বুলি আমি আশা কৰিব পাৰোঁ